हेलौ लोगोफोर दिनै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैलायबाय लोगोफोर आङो दिनै सेकेन्ड डे आरोना गुवाहाटीयावहाय सिगांनि भिडिअखौ जाय नायदों नोंथांमोनाथ' मिथिखायो आङो फिसाफोरखौ लानानै गुवाहाटी बेरायनो फैदों आरोना ओमफ्राय दिनै सेकेन्ड डे ओमफ्राय सेकेन्ड डेआवहाय आं मा दिन्थिनो हायो गथ'फोरनो बेखौनो एसे भिडिअ खालामदों लोगोफोर ओमफ्राय दिनै सेकेन्ड डेआवहाय जोङो दख'ना गाननानैहा बेरायगोन आरोना नै लोगोफोर आं दख'ना गानबाय आरोना दिनै ओमफ्राय नायलांफाबाय थादो बे दिनैनि आंनि भिडिअखौबो लोगोफोर नै लोगोफोर दायो जोङो गारिजों थांगासिनो आरोना साइन्स मिउजियामखौ नायनो थाखाय ओमफ्राय जों थानायनिफ्राय इसिबां गोजान नंखाया ओमफ्राय जों दायो थांनायनिल' माने गारि रिजार्भ खालामनानै लादों आरोना फैफिननायनि नङा मानोबा जोङो साइन्स मिउजियामनिफ्राय आरो प्लेनेटरियामावबो हाबगोन नालाय दिनै बिनि थाखायनो जोङो दायो थांनायनिल' माने गारि रिजार्भ खालामनानै लाबाय ओमफ्राय दसेनो मोनहैयो लोगोफोर नै दायो जोङो सफैबायानो नै दायो साइन्स मिउजियामखौ सफैबाय आरोना ओमफ्राय गोबां मानसि दङ आरोना बेयावहाय ओमफ्राय दायो जों सफैनानै दायो टिकेट दानग्रोना लानोसै लोगोफोर नै टिकेट काउन्टारावहाय ना सारा टिकेट दानबाय थादों आरो ओमफ्राय दायो जोंनिया टिकेट दाननाय जाबाय लोगोफोर जों नै दायो सिङाव हाबनोसै नै दायो सिङाव हाबबाय लोगोफोर स्कुलनि गथ'फोर बिराद लाबोदों आरोना ओमफ्राय बे गथ'फोरखौ ना टिचारफोरा स्कुलनिफ्राय लाबोदों मा होनना बुङो प्रेक्टिकेलनि थाखाय लाबोदोंमोन नामा माबा माबि लिरनोबो होलायलायनायमोन आरो गथ'फोरखौ ओमफ्राय गथ'फोरा जि दुस्थुखा मिथिखायोना गथ'फोरा माबायदि दुस्थु ओमफ्राय बिसोरजोंनो जोंबो माने गिदिंफाबाय थाबाय आरो ओमफ्राय दायो लोगोफोर जोङो फार्स्ट जोङो मा होनना बुङो बाहेरनि खिनिखौ जों गिदिंग्रोगोन आरोना साइन्स मिउजियामावहाय बाहेराव गोबां बुस्थु दङ आरोना गेलेग्राबो ओमफ्राय जिब जुन्थुबो दङ माने बानायना दोननाय दङ ओमफ्राय आरो बेफोरखौ नायग्रोगोन ओमफ्राय नायग्रोनायनि उनावहाय आरो सिङावबो दोङो नालाय नै बै न' सिङावहायबो जोङो उनाव नायहैगोन आरो लोगोफोर दायो जोङो साइन्स मिउजियामावहाय सिङाव हाबबाय आरोना ओमफ्राय गोबां मालाय स्कुलनिफ्राय लाबोदो दिन्थिनो थाखाय ओमफ्राय दायो नायलांबाय थानोसै आरोना नै लोगोफोर जोंनिया गथ'फोरा गेलेनाय स्टार्ट खालामबाय आरो बेबायदि गोबां गेलेग्रा माने जागा दङ आरोना बानायनानै दोनदों माने बेफोरो वेट आरो वेटखौ बिदि थिखांनो हाया माने किलु सिस्टेम लिरै दोनदों लोगोफोर माने साइन्स मिउजियाम नालाय बहुत गोबां माबा माबि दङ आरो नायनो माने गोनां आरो फिसाफोरा ओमफ्राय नै दायो बे हांसोबो दङ ओमफ्राय आरो नै बे रेबिटबो दोङो आरोना बेबायदि खालामनानै दोनदो न' खालामनानै दोनदो बेफोरखौबो नायनो हायो माने नायनानै फोजोबनो हाया दै लोगोफोर बिराद गोबाव टाइम नाङो माने बाहेरनियानो बिराद गोबाव टाइम नाङो आरो सिङावबो बिराद गोबाव टाइम नाङो लोगोफोर नै पुरा माने मोनसे गेलेग्रा दङ आंनि भिडिअआवहाय आं गासैखौबो होनो थाखाय हाजोबाखै लोगोफोर मानो होनबा सहस नङा गासैबो बुस्थुखौ भिडिअ खालामनानै लाबोनायाबो आरो उन्दै गथ'फोरखौ लांनाय नालाय बिराद टाइम नांगौ जायो बिनि थाखायनो आं जि एसे भिडिअ खालामदों बेखौनो नोंथांमोननोबो दिन्थिदों आरोना नायलांफाबाय थादो आरो आंनि भिडिअखौ नायनानै जाय मोजां मोनो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनानै होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोफोर नै लोगोफोर आं दायो वेट सुनोसै आरोना वेटखौ सुनोसै ओमफ्राय आंनिया बेसेबां जादों नाय बापरे बेसां गेर वेट जादों आंहा नै जेने तेनेसो गाहायाव थांदों लोगोफोर ओमफ्राय दायो नै बेबायदि गेलेग्राबो दोङो गथ'फोरा माने जुलिनो हायो आरोना बेराय मेंनानै जुलिनो हायो ओमफ्राय गोदोरफोराबो जुलिनो हायो गोदोरफोरनि थाखाय एक्सट्रा दंखायो आरो उन्दैफोरनि थाखाय एक्सट्रा दंखायो ओमफ्राय ओरैबायदि बाहेराव बुस्थु बानायनानै दोनदों लोगोफोर माने गासै माने जिब जुनारफोरखौनो माने मोनसे बै सेमेन्टजों जे बानायोना बेबायदि बानायनानै दोनदों आरो माने नायख'नो हाया माने फिसा गोदोर
गासैखौबो माने आंथ' भिडिअ दायो होनोनो हायाखैदि लोगोफोर सोरबाफोर नायाखैबा गथ'फोरखौ लानानै नायहैनो हायो माने इसिबां बुस्थु दङ माने देखायनो लागि माने मोनसे भिडिअआवहाय आङो खालामबाय थानाया माने आंनि थाखाय माने गोब्राब जाहैबाय आरो मानो होनबा न'न' उन्दैया बिराद दुस्थुना जाहा बेखौनो माने लाथिंनानैबो आंहा टाइम थांखायो नालाय ओमफ्राय नायना फैनानै बिराद मोजां मोनबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर बे बिसिं साइडआव माने बिफां लाइफां रियेल बिफां लाइफांनि गेजेरावनो बेबायदि केकटास ओमफ्राय आरो मैखुन बेफोरबायदि बानायनानै दोनदों ओमफ्राय बेयाव साम' लादायखौबो माने बाबथाबलायनाय खालामनानै दोनदों मालाय समायना नुदों आरोना ओमफ्राय बेबायदि माने बिफां लाइफांफोरखौ बिराद माने मोनसे मुंबो लिरै दोननाय दङ आरो जायगायाबो नै बेबायदि दलं बायदिबो ब्रिज बायदि खालामनानै होनाय दङ मोजां आरोना गिदिंनो ओमफ्राय बिफां लाइफांफोर बहुद बिफां लाइफां माने जों जाय बिफां लाइफांफोरखौ जोङो माने नुनो नागिरा माने बेफोर बिफां लाइफांफोरखौ बेयाव नामजों लोगोसे माने साजाय दोननाय दङ आरोना मोनसे नायनो हायो ओमफ्राय नै आरो बिसिं गालैबो गेलेग्रा दङ लोगोफोर नै बेबायदि बिसिंनिफ्राय बिसिं बोनो हायो नै माने फिसाफोरा ओरैबायदि गेलेनानै इन्जय खालामबाय दे लोगोफोर माने बिराद गेलेग्रा दङ आरो मोनसे माने न'आव जायफोरखौ जों गेलेनाय बुस्थु बायनानै होनो हाया बेफोर बुस्थुखौ बेयाव माने मोननानै गेलेनो माने गथ'फोरा मोजां मोनबाय आरो नै बेयाव आरो गावखौ नायबा उल्था नुयो आरो नायग्राया उल्था नुयो लोगोफोर नै बेयावबो आरो बेबायदि माने हारसिंनो माने बै हेन्देलखौ माबाना होबा गिदिंबाय थायो बेफोरबायदि माने पुरा माने गेलेग्रा दङ आरो लोगोफोर मोनसे गेलेग्रा दङ माने गेलेनानै फोजोबनोनो हागौआ दसेनो ओमफ्राय दायो नै जोङो न' सिंनिखौ नायनो थाखाय फैबाय लोगोफोर बाहेरनिखिनिखौ नायखांनानै ओमफ्राय बेयाव हाबनायनि सिगां आखाइ सुनानै लानांगौ जों बयबो आखाइ सुनायनि उनावहाय नै सिङाव हाबबाय लोगोफोर ओमफ्राय दायो ना बेयावहाय बे रुम सिङावहाय ना गोबां साइन्टिस्टफोरनि माने बागै जों मिन्थिनो हायो आरोना लोगोफोर मोनफा साइन्टिस्टफोरनि बागै बेयावहाय माने ग्लास फिटिं खालामनानैहा माने बेयावहाय दोननानै होदों जोंखौ माने मिन्थिहोनो थाखाय माने मोनफा माने लासै जोङो फरायलांनानै नायलांनानै हायो आरोना बेयावहाय ओमफ्राय दायोथ' आरो भिडिअनि गेजेरजोंथ' इसिबां माने मोजाङै आङो नोंसोरनो माने दिन्थिनोबो हायाखैबो जानो हानाय नाथाय माने फैनानै नायोबा बिराद माने बुजिनो हायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जायफोरा फैनानै नुखाबाय बिथांमोनाथ' मिन्थिखागोन नाथाय जाय नुफैयाखै बा साइन्स मिउजियामखौ नायफैयाखै बिथांमोननि थाखाय आं ससेबाबो भिडिअ खालामनानै होबाय लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायफालांबाय थादो
लोगोफोर नै नायग'नोनो हाया आरोना ओमफ्राय नायै फैयै जोङो नै दायो फार्स्ट फ्ल'रावहा नायगासिनो लोगोफोर ओमफ्राय माने नायलांगासिनो आरोना गोबां माने साइन्टिस्टफोरनिनो बुस्थु दङ माने मा माने बुजिगौआ मिन्थिगौयै बुस्थुफोरखौनो माने नुदों आरोना दिनै माने ओमफ्राय साइन्टिस्टफोरनि नामबो पिक्सारबो पुरा माने दंखाजोबो ओमफ्राय माने बारा एसां बुजियैखायनो आङो बारा खिन्थानोबो रोंनाय नङा आरोना लोगोफोर जास्ट माने भिडिअखौ नायलांफाबाय थादो आरोना लोगोफोर नै लोगोफोर बेबायदि बिराद ग्लास दङ आरोना गावखौनो गाव नायना फट' लानो हायो ओमफ्राय फिसाफोरनि गेलेग्राफोरबो बिराद दङ बेयावहाय ओमफ्राय नै जुलिनोबो हायो न'न'आ नै जुलिगासिनो आरोना उन्दैफोरनि थाखायसो बियो एसे ओमफ्राय नै गथ'फोरा जनानैबो गेलेनो हायो गोबां गेलेग्रा बुस्थु दङ बेयावहाय बियो सेकेन्ड फ्ल'र दै लोगोफोर सेकेन्ड फ्ल'रावहा बेबायदि गेलेग्रा बिराद गोबां गेलेग्रा दङ आरोना ओमफ्राय लोगोसे नै बेफोरबायदि दै लोगोफोर माने फ्ल'र माने गोजौआव थाङै नायलांबाय थानांगोन आरो माने थार्ड फ्ल'रसिम दङ नामा लोगोफोर माने नायैनो माने कनफिउज जालायलायबाय आंहा माने ओमफ्राय आं बेखौथ' इडिटखौ माने उनावसो खालामदों नालाय माने गोबावबो जाबाय आं माने इडिटखौनो खालामनो हायाखैमोन ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखायोनो आं माने बेखौ माने मागोनि सिगाङावनो थांनायमोन ओमफ्राय दायो मागोनि उनावबो होग'नोनो हायाखै नै लोगोफोर आङो दायो ओमफ्राय गोबां बुस्थु दङ नै लोगोफोर बेयावहाय फट' लानो हायो नै माने गोबां टेक्न'लजि माने बेबहार खालामनानै बुस्थुफोरखौ बानायनानै दोनदों लोगोफोर जोंखौ माने बुजिनो हाथो बा मिन्थिनो हाथो होननानैनो बेफोरखौ मिउजियामखौ बानायनानै दोनदों आरोना ओमफ्राय नै ग्लासानो ग्लास पुरा माने पुरा ग्लासजों भर्ति आरो बे मोनसे रुमा आरो ओमफ्राय बै ग्लास सिङाव जे हाबनाय बेबो दोङो लोगोफोर ओमफ्राय जों दायो ग्लास सिङाव हाबहैगोन दै लोगोफोर नै दायो बिसिं नै बिदि हाबलांनोसै आरो दै नै आं सिङाव हाबफैबाय नै दायो सिङाव हाबफैबाय लोगोफोर आं गेजेर ससेयाव माने आं कनफिउज जादों आरोना लोगोफोर माने उनथिंजाय माने बिसोरखौ फैफादो होननानै बुंनायानो रावबो फैयाखैमोन आरोना ओमफ्राय आं गिनानै नेलायलायबाय आं गेजेर ससेयावनो गिसोबाय आङो हारसिंनो ओमफ्राय मानो रावबो फैयासै आंदोलाय जोंहानिया रावबो फैयासै नै साराबो फैयाखै रावबो फैयाखै गथ'फोराबो ओमफ्राय आं हारसिं गिनानै ओमफ्राय थांफिननोसै नामालै आङो होनना जालायलायबायमोन आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दसे नेबाय आं नेथ'बाय थाबाय आरोना ओमफ्राय नेथ'नायनि उनावहाय दसेनि उनावहा ओमफ्राय बिसोरबो ओमफ्राय माने सफैजोब्बाय आरो लोगोफोर नै बेखिनियाव आङो थाद'बाय थाबाय आं गिनानै ओमफ्राय नै दायो सोबबो मोनफैजोब्बाय आरो माने लेट जाबायमोन फैनाया माने बिसोर जमा फैदोंना ओमफ्राय आंहा आरो हारसिंनो फैग्रोना लाना गिसोबायमोन लोगोफोर ओमफ्राय मोजां नांबाय आरोना आङो फार्स्ट टाइम नङा आङो सेकेन्ड टाइम लोगोफोर आङो सिगाङावबो एक'लेण्डआवहा दङना बेबायदि बेयावहा माने आङो हाबखांखाबायमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै माने सेकेन्ड टाइम बेबायदि ग्लास सिङाव हाबनाया नै दायो ग्लासनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर ओंखारबोनानै आरो बेबायदि नायनो हानाय गोबां बुस्थु आरोना रुम सिङावनो बेबायदि ग्लासनि न'बो बानायना दोननायमोन ओमफ्राय आरो नै दायो ओंखारबोनानैबो माने गोबां माने मा नायनो हायो आरोना नै ग्लासानो ग्लास माने मा शेपनि ग्लास नांगौ माने गावबा गाव माने पिक्सारबो लानो हायो ओमफ्राय आरो दायो नै मोनसे आरो बेलेग रुमाव हाबबाय नै बेयाव माने पुरा मा होनना बुङो हिउमेन बडि आरोना बडि पार्टस हिउमेन बडि पार्टसआव मेगननिफ्राय लानानै अल माने बडि मा बुङो माखौ मा बुङो बेफोरखौ माने पुरा मोजाङै माने बेयाव बानायनानै दोननाय दङ लोगोफोर माने मानसिनि हाराफोर ओमफ्राय आरो जिब जुन्थुफोरखौबो माने पुरा माने मोनसे नायनो हायो दै लोगोफोर माने गथ'फोरनो देखायनो गोनांथार आरो माने साइन्सनि बागै माने गोबां माने बेयावहाय बेबायदि गथ'फोरखौ बा जोंफोरखौ माने मिन्थिनो थाखायनो माने बेखौ बानायनानै दोनखादों नालाय ओमफ्राय माने गोबां माने देखायनो गोनांथार आरो गथ'फोरनो माने
लोगोफोर आंनि साइन्स मिउजियामनि भिडिअआ बेखिनियानो बेखिनियावनो आङो बे साइन्स मिउजियामनि भिडिअखौ दोनथ'बाय आरो आं दायो नै मोनसे गुबुन जायगायाव थांनो थाखाय सिटि बासाव गाखोबाय जोंहा न'न'आ दिनैसो फार्स्ट टाइम बासाव गाखोदों नै गुवाहाटी सिटि बासाव गाखोदों आरोना बेखौनो एसे मेम'रिनि थाखाय आङो भिडिअ खालामना दोनबाय न'खौ लानानै माने आङो बासावहा माने बेबायदि थांफेराखैमोन आरोना बिनि थाखायनो आङो दिनै माने फार्स्ट टाइम न'नि बास गाखोनाय आरो बे लोगोफोर जों नै दायो सफैलायबाय गुवाहाटी प्लेनेटरियाम बेयावबो एसे फिसाफोरखौ दिन्थिलायनोसै ओमफ्राय दायो नै आङो एसे बेकग्राउन्डफोरखौ देखायबाय प्लेनेटरियामनि ओमफ्राय दायो टिकेट दाननोसै लोगोफोर सासेयाव 50 रुपिस लादों लोगोफोर आरो भिडिअ खालामनाय एलाउ गैया सिङाव बेनि थाखाय आं खालामासै बिनि थाखायनो आङो पिकचार गांनैसोखौनो होनानै होबाय आरो आं दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय